सोर नांगौ केसेट गोजाम गोदोनि नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो गोदोनि केसेट बुथुमगासिनो दंलै जोंहा मा सिनेमानि दं दे दालाय नांगौ मा दंलाय दिल्ली टु बड'लेण्ड बिनि केसेट नांगौबा गोदोनि केसेट रिल केसेट नांगौबा मा दंलाय नायनि नोंथांमोना मा नांगौ मोननो हागोन आरो जोंनियाव बोदोर बावलि गोदोनि केसेट सिख्ला देलें सुपारहिट मनालिसानि उनाव ओंखारनाय सिख्ला देलें नेक्स्ट बोरै खोन्थाबावनो आं नै बेहाबो केसेट गोजा गासिबो गोदोनि बुकिं गोनो गोथो आरो मा बेलाय लाफा रुगा नामा आफा धोरोमनि आफा धोरोमनि गुरु नों माबाय मेला दंथारो आरो नैबेलाय मा गोबां दं मालाय गयस्रि माइनाव गयस्रि माइनाव बिनि खन्थाइया बोरो आरो बेलाय मा बेलाय अकेलाय मा गान जाखो बेलाय गोदोनि बे सार गोदोनि अके गान नोंबो जागोन नों दाबो गोदान इन्टारप्राइज जाजोबो बे गासिबो बेखौबो थाबथासिगोन नों है थाबथाया बे अखाफोर थाबथाग्रा नङा बे नेनानै दं बायला मा आफा धोरोमनि गुरु नों नेनानै दं आयो गोदानथारमोन है रिबन निजोरा लाइट बाल्बखौनो बान्दोला एरेन्ज औ माथो जों बुकिं जासिब्रा नैबेलाय मामोनथाय गैला बियो र' आफा बेनो आफाया बेनो जागोन बे आफा बे मा बिलाय सानजा बोलि सानजा बुरालि एसामिस जागोन बर' बेयो बर' गान केसेट गिलुबालु केसेट दङ एनके प्रडाक्सना माबानिसो एसामिससो बे बिहु गान जागोन बे एनके प्रडाक्सना बे आफा जाजोब्बाय माब्ला फैया नाय मोनसेबाव बर'नि फुराना केसेट माब्ला फैया आदा ओमफ्राय बेनोसै केसेटआ नोंथांमोन नांगौ माने बेबो आरोबाव मोनसेबाव बिदायनि समावसो ना बबे आरोबाव जाबाय आयो भगबान फागुननि बार आरो गिलु बालुबाव फागुननि बार सुलेखा गौतम देबानन सपन सपनासो